हरनि समाव गिख्रंथाव अर खामनाय जाथाय थांनाय हराव हरखाब अर खामनानै मना सेन्टारनि माखासे गलाफ्रा सेवहांगार गिख्रंथाव अर खामनायाव 10 लाखनिबो बांसिन मुवा बेसादफ्रा खामनानै सेवहांगार जायो। बेयाव ओरैनो आंनि अनुमानिक 10 लाखसोनि बुस्थु खहा जाबाय आरो। नंगौ थांनाय हराव हरखाब गिख्रंथाव अर खामनानै मना सेन्टारनि माखासे गलाफ्रा सेवहांगार जालांदों। मिथिनो मोननाय बादिब्ला सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बाथासिफुर मना सेन्टाराव हरखाब बहानिफ्रायबा अर नांनानै माखासे गलाफोरजों लोगोसे माल माथाफ्रा खामफानानै सेवहांगार जालांदों। मख'नो गोनांदि बे अर खामनाय जाथाय जानाय जायगायाव उनाव अर खोमोरग्रा गारिया फैनानै अरखौ खोमोरना होयो आरो बे गिख्रंथाव अर खामनायाव मना सेन्टारनि माखासे गलाफ्रा खामनायाव गासै 10 लाखनिबो बांसिन मुवा बेसादफ्रा खामनानै सेवहांगार जादों होनना मिथिनो मोन्दों। बे समस्याखौ आङो मोजाङै मिथिङा। आंनि न'आव जेब्ला आंनि फिसाजोफ्रा फन हरदों 10:30 टाइमाव बेयाव हरखाब जोंनि दखाना खामजोब्बाय होननायखाय आं फैनानै बेयाव स्पटआव मोनफैनाय जादों आरो। जाथाया माबायदि जानाय? जाथायाथ' आं मेगनजों नुनाय जायाखै नालाय खायसे मानसिफोर बुंनाया ओरै उनथिंनिफ्राय ओंखाम संग्रा बारायनाय दंमोन। बेयाव सोरनि ओंखाम संग्रा आंखौथ' बुंनो हाला। लोगोसे गंनै साहा हटेल दंमोन। बे गंनैबो उनथिं बारायनाय जादोंमोन। बे बारायनाय माबानिफ्राय लंगर जेनेबा मिथाइ सावग्रा न'निफ्राय बे बुस्थुआ अरा माने उत्पन्न जादों होननानै जों खोनानो मोन्दों आरो। गंबेसेसो दखाना खामखोबाय? ओरैनोथ' गासैबो खामजोब्बायानो होनदो 10थानि बिथोराव रुम मोननैया बासिनाय जाबाय आरो 8थायानो खामजोबनाय जाबाय। दखानफ्राव माल माथाफोरा माबायदि? बेबादिनो दंमोन। नार्सारि दखान दंमोन, किसुमान कम्पिउटार स्कुल दंमोन, हटेल दंमोन, बिदिनो गेलामाल साइकेल मेकार बेबादिनो गोबां जिनिसफोर दंमोन। बेफोर जिनिसखौ फ्राय बोखांजोबनो हानाय जायाखिसै। बेबादिनो 100आव 20% बेबादि बोखांना मोनफिननाय जादों। नोंथांनि आन्दाजाव ओरैनो बेसेबांसोनि खहा जादों बायदि? बेयाव ओरैनो आंनि अनुमानिक 10 लाखसोनि बुस्थु खहा जाबाय आरो। साखाथियाव मा मा गलाफोर दङ खामनायाव? खाथियाव साहा हटेल लोगोसे गंनै दङ, नार्सारि गंसे, साइकेल मेकार गंसे, कम्पिउटार दखान, ओमफ्राय फाइल्स डक्टर आरो बिनि उनाव आरो कम्पिउटार दखानबो दंबावोमोन। बेनिफ्राय ओरैनो गुमथि दखान आरो साहा हटेल बे मोननै रुमा बासिनाय जाबाय।